खुलुमबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दं आंबो मोजाङै दं आंना दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों आरो बेनि सिगां आङो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव गोदानै फिन खेबसे बरायनानै लाफिनबाय बे हिसाबै आं दा नोंथांमोननि सिगाङाव लानानै फैदों आसाम टेट 2021 बेयाव आं लेसन 6 होदों एकाउन्टिं टु सिलेबास हिसाबै आपार प्राइमारि लेभेलनि 6 निफ्राय 8 सिम बियो एमएल बड' साबजेक्टनि आं बेखौ लानानै फैदों आरो बियो 4 नम्बर गरायखौ दं थाइजा आरो बिदिन्थानि बाहायनाय दा थाइजा आरो बिदिन्थानि बाहायनाय होनोब्ला जोंहा थाइजाखौ जों भार्ब नाउन आरो बिदिन्थाखौ जों टेन्स होननानै बुंनाय जायो दा थाइजा आरो बिदिन्थानि बे बाहायनाया नैबे जाबाय थाइजा आरो बे बिदिन्था बे मोननैनि बाहायनाया सोमोन्दो जोबोद खाथि सोमोन्दो दं आरो बेखौ जोङो थाइजानि खामानिखौ जोङो जायखि जाया मावफुंनोब्ला जोङो बिदिन्था गैयाब्ला जों हाया जायनि थाखाय जोङो थाइजा आरो बिदिन्थानि बाहायनाया जोबोद गोनां मोनसे बाथ्रा एबा मोनसे रावावहाय दा बेखौ आं लानानै फैदों बियो जोङो आसाम टेट 2021 एलपि सेक्सनाव बियो गैया आं नायबाय बे एलपि सेक्सनाव दा एसे भिडिअ बानायनाया बांसिन जाबाय आङो नैबेखौ बानायखांबाय नैबेखौबो बानायबाय आरो बेखौबो बानायबाय जायनि थाखाय आङो बैखौ लानानै फैदों बे इमि सेक्सनाव दङ इमि सेक्सनाव दं नैबेल'नो जादों इमि सेक्सना आं खायसे बेखौ लानानै फैग्रोदों ग्रामारखौ आङो कमप्लिट बानायग्रोनो सानदोंमोन बे ओरैनोथ' जोङो लिटारेचारफोरखौ जों एसेब्लाबो मिथियो नङा होमबा नाथाय ग्रामारनिखौ एसे गोब्राब जानायनि थाखाय आं ग्रामारनिखौ लानानै फैग्रोदों नोंथांमोननि सिगाङावहाय जेसेबां हायो एसेबां लिटारेचारा एसे गोरलैथ' माने गाव हारसिंनो फरायनो हायो बा बुजिनो हायो नाथाय ग्रामारा नोङो मेथ्स बायदि आरो बेयाव मार्क केरि खालामनोबो हायोब्ला गोरलै ओंखायनो आं बेखौ लानानै फैग्रोदों ग्रामार सेक्सननिखौ जेसेबां हायो एसेबां दा आङो नोंथांमोननि सिगाङाव बेखौ लानानै फैबाय थाइजा आरो बिदिन्थानि बाहायनाय नङा होमबा दा जोङो मिथिनांगौ जे थाइजा माखौ बुङो थाइजानि बिदिन्था माखौ बुङो आं ओरैबायदि लानानै फैदों नैबे थाइजा भार्बखौ आलादा लानानै फैदों आरो बिदिन्थाजों थाइजानि बाहायनायखौ आलादा लानानै फैदों जायनि थाखाय थाइजानि बिदिन्था माखौ होननानै बुङो होननानै आं लानानै फैदों मानो होनबा जाहाथे नोंथांमोना बेनि सायाव क्लियार जायो कनसेप्टआ क्लियार जायो आरो जों थाइजा होनब्लाथ' माखौ बुजियो जों नै जाय सोदोबा माबा हाबा मावनाय एबा जानाय दिन्थियो बेखौनो थाइजा बुङो माबा मोनसे एक्शन वार्ड द वर्ड हुइच इन्डिकेट एन एक्शन वार्ड इज नन एज भार्ब नङा होमबा जाय सोदोबा माबा हाबा मावनाय एबा जानाय दिन्थियो थामहिनबा एक्शन वार्ड दिन्थिनायानो थाइजा नङा होमबा दा जों मिथिनाय जों जा फै थां माव बु गाब मिनि बेफोर मोनफा मोनफा फिसा फिसा थाइजा सोदोब दा जों थाइजाखौ जों सावरायनो थाङोब्लाथ' थाइजा एक्सट्रा बे आलादा चेप्टार हिसाबै थाङोमोन जेरै जोङो थाइजाखौ मोननै रोखोमै मोननो हायो जोङो जाफुंजा थाइजा जाफुङि थाइजा आरो थाइजानि दानाय नङा होमबा थाइजा दानाय खान्थि बेबायदि माखासे थायोमोन नाथाय बेवहाय नोंसिना बे थाइजाजों बिदिन्थानि बाहायनायनि थाखाय आङो बे थाइजाखौ फुल कमप्लिट सावरायाबालानो बेखौ बिदिन्थाजों लानानै फैबाय दा नोंथांमोना बुजिबाय जानो थाइजाया माखौ बुंनाय जायो माबा मोनसे एक्शन वार्ड खामानि मावनाय दिन्थिनायानो थाइजा बेखौ गोसोआव लाब्लानो बिराद सिम्पल दानिया नैबेखौ लानानै फैदों थाइजानि बिदिन्था माखौ बुंनाय जायो दा नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय जाय सोदोबा जायखिजाया थाइजानि हाबा मावनायनि सम एबा बोथोरखौ फोरमायनो थाइजानि बिदिन्था दा जों मोनसे खोथाखौ मिथिनांगौ जे जायखिजाया जों खामानिखौ मावोब्ला बे खामानिया मोनसे टाइम थायो जेरै फुङाव मावदों बा 10 तारिखआव मावदों 8 तारिखआव मावदों बा समबाराव मावदों रबिबाराव मावदों बा जानुवारियाव मावदों बा 2020 आव मावदों बा 2019 आव मावदों बेफोरबायदि मोनसे टाइम एबा बाइन्डिं सम थायो बेनि थाखाय जोङो बैबायदि समखौ दिन्थिनाय सोदोबफोरानो बा जोङो बेखौ थाइजानि बिदिन्था होननानै बुंनो हायो एबा मिथिनो हायो दा नोंथांमोना मिथिबाय जानांगौ थाइजाया माखौ बुङो आरो बे थाइजानि नैबेफोर मोनसे फिसा फिसा थाइजाखौ जोङो माबा मोनसे सम दिन्थिनानै खामानि मावनाय फोरमायोब्लानो बेनो थाइजानि बिदिन्था जायो जों मोनसे बाथ्रा लानो हायो मोसौआ गांसो जागासिनो दं होनबाय नोङो जों बे नैबे मोसौ नङा होमबा बे मोसौआ मोनसे नाउन वार्ड आरो नैबे मोनसे नाउन वार्ड माने मुंमा सोदोब आरो नैबेयो जाया मोनसे थाइजा सोदोब थाइजा वार्ड आरो बे गासिनो दं मोनसे उन दाजाबदों बे गासिनो दंआनो मोनसे समखौ खोन्थानानै होदों जेरै मोसौआ गांसो जागासिनो दं माब्ला जादों दा कन्टिनिउअस जागासिनो दं जायनि थाखाय बियो जाफु बिदिन्थायाव दं आरो जाफु बिदिन्थाब्लाबो बियो कन्टिनिउअसआव जानायनि थाखाय बियो अराय जाफु बिदिन्था होननानै बुंनाय जायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आङो मोनसे लानानै फैदों राजुआ बल गेलेयोमोन मा समाव गेलेयोमोन बियो हयथ' उन्दैयावबो गेलेदोंमोन जानो हागौ सेंग्रा समावबो गेलेदों जानो हागौ नाथाय राजुआनो दानि बैसोनि मोनसे बाइन्डिं गैया बेनि थाखाय बियो गेलेयोमोननो मा समाव गेलेयोमोन बुंनो हाया जायनि थाखाय बियो पास्ट टेन्सआव दं जाखां बिदिन्था गेलेयोमोन गोदोबो गेलेदोंमोन जानो हागौ दाखालिबो गेलेदों जानो हागौ बा मैयाबो गेलेदोंमोन जानो हागौ जायखिजाया बेवहाय जों मोनसे बाइन्डिं गैयिनि जाखां बिदिन्था जादों दा जों बेखौ बुजिबाय जानो हागौ क्लियारलि
दानि बेनि उनावहाय जोङो मोननो हायो जोङो थाइजानि बिदिन्थाखौ मोनथाम गुवार बाहागोआव राननो हायो जोङो थाइजानि बिदिन्थाखौ होनदों टेन्सखौहाय verb of tense माने थाइजानि बिदिन्थाखौ जोङो मोनथाम बाहागोआव राननो हायो बे मोनथाम बाहागोआ मा जाफु बिदिन्था जायखौ जों प्रेजेन्ट टेन्स होनना बुंनाय जायो जाखां बिदिन्था जायखौ जों पास्ट टेन्स होननानै मिथिनो मोननाय जायो इयुन बिदिन्था जायखौ जों फिउचार टेन्स होननानै मिथिनो मोननाय जायो दानिया जों मोनसे खोथाखौ मिथिनांगौ जे जाफु बिदिन्था माखौ बुङो नङा होमबा जाफु बिदिन्था थामहिनबा प्रेजेन्ट टेन्स माखौ बुंनो होनोबा जाय थाइजानि हाबाया दा जाबाय थानाय सम बोथोरखौ फोरमायोब्लानो बियो मैयाबो जादोंबो जानो हागौ दाखालिबो जानो हागौ माने मैया दाखालि जायोब्लाबो बे दिनैबो जागोन गाबोनबो जागोन इयुनावबो जालांगोन आरो दा जाबाय थानाय माने कन्टिनिउअस जाबाय थानाय बेफोरबायदि सम बोथोरखौ फोरमायोब्लानो बेखौ अराय दा जाफु बिदिन्था होनना बुंनाय जायो जेरै आं ओंखाम जायो होननाय लोगो लोगो बियो गाबोनबो जागोन दिनैबो जागोन मैयाबो जागोन बाव मोनसे मा समखौ खोन्थादों जायोल' जायनि थाखाय बियो जाफु बिदिन्था थामहिनबा प्रेजेन्ट टेन्स जागोन बेयाव गोसोआव लाब्लानो जाबाय बेनि उनाव जों जाखां बिदिन्था माने फार्स्ट टेन्स जाय थाइजानि हाबाया अलरेडि कमप्लिट जानानै जोब्बाय बेबायदि सम बोथोर फोरमायोब्लानो जाखां बिदिन्था जायो गोसोआव लाब्लानो जाबाय जेरै आं ओंखाम जाखांबाय माने ओंखाम जाखांबाय अलरेडि खामानिया कमप्लिट जाबाय जोब्बाय जायनि थाखाय बेखौ जों जाखां बिदिन्था होननानै बुंनाय जादों गोसोआव लाब्लानो जाबाय आरो इयुन बिदिन्थाया जाबाय माने माबा मोनसे समा फैगोन खामानिखौ मावगोन उनावसो नाथाय दाबो जायाखै जायनि थाखाय बेखौ जों फिउचार होनना बुंनाय जायो फिउचार टेन्स जाय थाइजानि हाबाया जायाखै एबा जागोन सम बोथोरखौ फोरमायोब्ला जों बेखौ फिउचार टेन्स एबा इयुन बिदिन्था होननानै मिथिनो मोननाय जायो जेरै आं ओंखाम जागोनसो खिन्थु दाबो जायाखै आरो जागोन जायावबो डट थाहैबाय माने बेखौहाय जोङो जाफुंगोन एबा जाया जों बेखौ जेबो बुंनो हाया जायनि थाखाय बियो इयुन बिदिन्थायाव दङ आरो जों मोनसे खोथाखौ गोसोआव लानांगौ जे जाफु बिदिन्था जाखां बिदिन्था आरो इयुन बिदिन्था इंलिसावबो एखे आरो बर'आवबो एखे आरो बे जिनिसा गुबुन गुबुन रावाव बे एखेखौ जों नुनो मोनो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय बेनि उनावहाय जोङो गोजौनि बेफोर बिदिन्थाफोरखौ मोननै बाहागो खालामनानै गुवारै सावरायनो हायो दाना नैबे गोजौनि बेफोर मोनफा बिदिन्थाखौ होनदों बे मोनफ्रोमबो बिदिन्थाखौहाय जोङो मोननै गुवार बाहागोआव लानानै सावरायनो हायो मोननै दै नाथाय जों इंलिसनिखौ थाङोब्ला जेबो गोनो गोथो जानो नाङा आं क्लियार खालामना होखानि दै जुदि इंलिसाव जोङो बारलाङोब्ला इंलिसाव जोङो मोनफ्रोमखौबो मोनब्रै बाहागो खालामनो हायो बाव जोङो बर'आव मोननै नाथाय इंराजियाव मोनब्रै मोनो जों मा बियो जेनेबा आङो प्रेजेन्ट टेन्सखौनो लाबाय जाफु बिदिन्थाखौ लाबाय प्रेजेन्ट टेन्स होनबा प्रेजेन्ट इनडिफिनिट थांबाय प्रेजेन्ट पारफेक्ट थांबाय प्रेजेन्ट कन्टिनिउआस थांबाय प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस थांबाय बेबायदिनो जों मोनब्रै लानो हायो जों फार्स्टनिखौबो लांबा जाखां बिदिन्थाखौ लायोबा पास्ट इनडिफिनिट पास्ट पारफेक्ट पास्ट कन्टिनिउआस पास्ट पारफेक्ट कन्टिनिउआस आरो फिउचारावबो बिदिनो फिउचार इनडिफिनिट फिउचार पारफेक्ट फिउचार कन्टिनिउआस आरो फिउचार पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स बेबायदि जोङो मोनब्रै बाहागो खालामनो हायो नाथाय बर'आवहाय गोसोआव लाब्लानो जाबाय मोननैल' बाहागो खालामनो हायो बिराद इम्पर्टेन्ट दै नोंथांमोना बेखौ गोसोआव लाब्लानो जाबाय आरो दा जोङो मोननै गुवार बाहागोआव लादोंब्लाबो आं दा बेखौहाय नोंथांमोननि सिगाङाव गुवारै खोन्थाना होनि जेनेबा जाफु बिदिन्थाखौ आं बाव लाबोग्रोबाय एबा ख नाम्बार होदों जायनि थाखाय जाफु बिदिन्थाखौ जों मोननै गुवार बाहागो खालामबाय मा बियो अराय जाफु बिदिन्था दा जाफु बिदिन्था अराय जाफु बिदिन्था होनोब्ला जोङो माने बे एनि टाइम दिनैबो जागोन गाबोनबो जागोन सानफ्रामबो जागोन माने दाखालिबो जादोंमोन गोदोबो जादोंमोन आरो उनावबो जालांबाय थागोन जों बेखौहाय जोङो अराय जाफु बिदिन्था होननानै बुंनाय जायो आरो बेजों जोबथि रिंसारथिया जायो दै गोसोआव लाबानो जायो आरो बे आनो जोङो रिंसारथिजों सोलाय सोल' जानानै माब्लाबा माब्लाबा जायो गोसोआव लाब्लानो जाबाय जायनि थाखाय आं बेखौ दाखालि नोंथांमोननो सिगाङावहाय मावरिजानि बेखेवगासेनि मावग्रा मावरिजायाव आं बेखौ नोंथांमोननो खोन्थादों गोसोआव लाब्लानो जाबाय आरो नायनानै ला भिडिअखौ मावरिजानिखौ नोंथांमोना अब्ला बुजिगोन आरो सिलेबासाव दंखायो दानिया दा जाफु बिदिन्था आरो अराय जाफु बिदिन्थाजों गोबां फारागथि दङ दा जाफु बिदिन्था जाबाय माने दाल' आरो बे दाहायबो जाया जानो हागौ मैयाबो जाया जानो हागौ मैयाखौबो जायाखैमोन जानो हागौ नाथाय बे दाल' जाबाय थादों आरो नैबे अराय जाफु बिदिन्थाया जाबाय माने बे कन्टिनिउआस गोदोबो जादोंमोन दाबो जागोन उनावबो जालांबाय थागोन बेखौ रावबो सिफायनो हाया जेरै जों बुंनो हायो नैबेनि एग्जाम्पल हिसाबै जोङो साना सानजाहा ओंखारो आरो सोनाबहा हाबो जोङो साना सानजाहा ओंखारो होननाय लोगो लोगो बे इउनिभार्सेल ट्रुथखा सोनाबहा हाबो इउनिभार्सेल ट्रुथखा बेखौ जोङो सोरबा साहाजों ओंखारनानै खोला हाबो होमबा बे माब्लाबाबो जानो नाङा बे जुक्तिनि बाहेराखा जेरै जोङो नैबेवहाय दा जाफु बिदिन्था बुंनो हायो जोङो आं ओंखाम जागासिनो दं
नैबे परिबेसाव नैबे टाइमाव आं ओंखाम जागासिनो दं जेरै आं बुंनो हायो दा नोंथांमोननो थाइजानि बिदिन्थाखौ फोरोंगासिनो दं फोरोंगिरिया थाइजानि बिदिन्थाखौ फोरोंगासिनो दं जेनेबा राजुआ गेलेगासिनो दं दा बेफोरो मोनफा मोनफा अराय बा दा जाफु बिदिन्थानि बिदिन्थि गोसोआव लाब्लानो जाबाय आरो बेजों जोबथि सोदोबा जागोन गासिनो दं माने जागासिनो दं गोसोआव लाब्लानो जाबाय बे जिनिसखौ बेनि उनाव नेक्स्टआव बारनि नैबे गरायख' हिसाबै जोंहा मा दंमोनलाय जाखां बिदिन्था नङा होमबा दाना जाखां बिदिन्थाखौबो जों मोननै गुवार बाहागोआव रानदों बे मामोनलाय खाथि जाखां बिदिन्था आरो गोजान जाखां बिदिन्था गोसोआव लाब्लानो जाबाय खाथि जाखां बिदिन्थायाव जोङो जोबथि रिंसारथिखौ बायजों बाहायो आरो गोजान जाखां बिदिन्थायाव जोङो नैबेखौ दोंमोन एबा मोनजों बाहायो गोसोआव लाब्लानो जाबाय गोसोआव लाब्लानो बे बिराद इम्पर्टेन्ट दा जोङो खाथि जाखां बिदिन्थानि जोङो डिफिनिसन क्लियार जानांगोन नङाब्ला जों हानाय नङा खाथि जाखां बिदिन्थानि डिफिनिसना जाबाय मा जाय थाइजानि हाबाया दासो माने हमना लाबाय 10 मिनिट बा 1 घन्टानि सिगां बा 2 घन्टानि सिगां जोबनानै थांनाय माने दासो जोबनानै थांनाय समखौ फोरमायोब्ला बियो खाथि जाखां बिदिन्था जायो आरो गोजान जाखां बिदिन्थिया जाबाय माने जाय थाइजानि हाबाया माने माब्लाबानो जानानै जोब्बाय माने गोबावसै आरो माब्लाबानो जानानै थांनाय सम बोथोर एबा गोबाव समनि जानानै थांनाय बोथोरखौ फोरमायोब्ला गोजान जाखां बिदिन्था जायो जेरै बेजों जोबथारनाय सोदोब हान्जाफ्रा मा जायो दोंमोन एबा मोन जायो गोसोआव लाब्लानो जाबाय आं बेजों मोनसे एग्जाम्पल होनि जेरै खाथि जाखां बिदिन्थाजोंहाय जोङो बाय लायोब्ला आं जाखांबाय गथ'आ गेलेखांबाय फोरोंगिरिया टेन्सखौ बुजायखांबाय बेफोरबायदि आरो मा गोजान जाखां बिदिन्थाजों लायोब्ला जोङो राजुआ गेलेदोंमोन बा राजुआ गेलेयोमोन मैनाथिया मोसायोमोन बा मोसादोंमोन आरो जेनेबा फोरोंगिरिया टेन्सखौ फोरोंदोंमोन बा फोरोङोमोन बेफोरबायदि आरो मा माने अलरेडि कमप्लिट माब्ला समाव फोरोङोमोन बेनि जेबो बाइन्डिं गैया नाथाय बेयाव गेलेखांबाय बा फोरोंखांबाय होननाय लोगो लोगो दसे समनि एसे सिगांखौ बियो खोन्थानानै होनाय जादों गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया ग नाम्बाराव जोंहा मा दंमोनलाय फिउचार टेन्सखौबो जों मोननै गुवार बाहागोआव खालामदों बेनो जाबाय खाथि इयुन बिदिन्था आरो गोजान इयुन बिदिन्था खाथि इयुन बिदिन्थायावहाय जोङो मा बाहायो नोसै आरो गोजान इयुन बिदिन्थायाव जोङो गोनखौ बाहायो जेबो गोनो गोथो जाना नोंथांमोनहा बेखौ बुजिना लाब्लानो जाबाय खाथि इयुन बिदिन्थानि डिफिनिसना जागोन जाय थाइजानि हाबाया जाथारनोसै आरो जानोसै बारा गोबाव सम गैला हयथ' 1 घन्टा 2 घन्टा बा सानसे साननै गेजेराव जानोसै अब्ला बेबायदि समखौहाय फोरमायोब्ला मा जागोननो खाथि इयुन बिदिन्था जायो जेरै जोङो गथ'आ गेलेनोसै बा मैनाया ओंखाम जानोसै फोरोंगिरिया आयदाखौ फोरोंनोसै बा आनजादा जानोसै खाथिथारसै बेफोरबायदि आरो मा ओंखायनो बेखौ नोसै बाहायो आरो गोजानाव जोङो मोननो हायो गोजान इयुन बिदिन्थायाव जोङो गथ'आ गेलेगोन थामहिनबा जाय थाइजानि हाबाया जायाखै एबा जागोन जाया मोनसे जेबो सम एबा जों थि समखौ खोन्थानो हाया जायनि थाखाय बेखौ जोङो गोजान इयुन बिदिन्था होननाय जायो जेरै गथ'आ गेलेगोन फोरोंगिरिया फोरोंगोन आङो ओंखाम जागोन माब्ला समाव जागोन माब्ला समाव गेलेगोन जेनि जेबो बाइन्डिं गैया जायनि थाखाय बेखौ जोङो गोन होननानै बुंदों आरो आं लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव मोनसे खोथाखौ क्लियार खोन्थानो होखानि सोरबा माखासे लिरगिरिफोरा माखासे राइटारफोरा जोंनि माखासे बिजाब लिरगिरिफोरा मा लिरो नैबे खाथि जाखां बिदिन्थाखौ बाय बिदिन्था होननानै लिरो आरो नैबेखौ मा लिरो गोजान जाखां बिदिन्थाखौ मोन बिदिन्था होननानै बुंनाय जायो सोरबा खाथि इयुन बिदिन्थाखौ मा लिरो नोसै बिदिन्था आरो नैबेखौ गोन बिदिन्था होनना बुंनाय जायो बिथांमोनहा सोदोबनि जोबथि बाहायनायखौ लानानै गोन बिदिन्था नोसै बिदिन्था होनना बुंनाय जायो जेबो गोनो गोथो जानो नाङा नाथाय नैबेबायदिसो दै बे जिनिसा बेसोर अरिजिनाल एबा मेन नोंथांमोना जेबो गोनो गोथो जानाङा बेखौ रावबो दाननो हाया अब्ला नोंथांमोना बेखौ बुजिनानै लाब्लानो जाबाय दा आं बेनिनो माखासे आसाम टेटआव फैथाव माखासे MCQफोर लानानै फैदों नोंथांमोनहा बेखौ नायलांब्लानो जाबाय आरो आं बे बुंनो थाङोब्लाथ' नैबे MCQखौ होनांगौनि खुनु खोथायानो फैला मानो होनबा नोंथांमोनहा नैबेखौ जुदि अलरेडि बुजिबायब्ला जेखि रोखोमनि MCQ फैया मानो जेखि रोखोमनि सोंथि फैया मानो नोंथांमोनहा बेखौ ओरैनो गोरलैनो हागोन जेबो गोनो गोथो जानो नाङा नोंथांमोनहा बेनि थाखाय आङो थेवब्लाबो आं नोंथांमोननि सायावखौ लानानै फैबाय अब्ला नायलांदो आरो नोंथांमोननि सायाव आं बेखौनो बुंनो सानदों जाय बिथांमोना चेनेलाव गोदान भिडिअखौ नुदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालामना हो जाहाथे जोंनि बर' हारिनि बै आसाम टेट होग्राफ्रा हेल्प जायो आरो एसेब्लाबो मिथिनायजों लोगोसे सोरनिबा 20% हेल्प होनो हाब्लाबो जोबोद साबजाथाव होननानै आं आसा खालामदों अब्ला भिडिअखौ जागायबावनोसै आङो 1 नाम्बाराव लानानै फैदों साना सानजाहा ओंखारो बे बाथ्राया मा बिदिन्थियाव दं आं बेखौथ' दहायनो जावले होनबाय थादों नङा होमबा जोङो नैबे नि मिनिङा जाबाय माने
अराय जाफुबिदिन्थाखा बेयो अराय जाफुबिदिन्था कन्टिनिउआस दा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ साना सानजा ओंखार होनाय लोगो लोगो बे बाथ्राया मायाव दं जों बेखौ मिथिखागौ जे बेयो प्रेजेन्ट टेन्सआव दं नङा होमबा जाफुबिदिन्थायाव दं दा जाफुबिदिन्थाब्लाबो बियो जोंहा जाफुबिदिन्थाखौ मोननै बाहागो खालामदों नङा होमबा बियो मोनसेया जाबाय माने अराय जाफुबिदिन्था आरो मोनसेया दा जाफुबिदिन्था माने प्रेजेन्ट कन्टिनिउआस मोनसे आरो मोनसेया प्रेजेन्ट टेन्स जोङो बुंनो हायो आरो माबा प्रेजेन्ट इनडिफिनिट दा अब्ला जोङो माखौ मोननांगौ जोङो सानजाहा ओंखारो अब्ला जोङो बेखौ मिथिनांगौ जे बे इउनिभार्सेल ट्रुथ अराय सैथो जों बेखौ सोलायनो हाया बेयो दिनैबो जागोन गाबोनबो जागोन आरो इयुनावबो जाबोदोंमोन जों बेखौ अब्ला जों बेखौ मा होनो अराय जाफुबिदिन्था होनना बुंनाय जायो बेखौ गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया 2 नम्बराव मोनो जोङो गथ'आ उन्दुगासिनो दं बे बाथ्राया दानिया गथ'आ उन्दुगासिनो दंनो आंनो दहाय होनखादों गासिनो दं दाजाबदेरोब्ला मा जायो बियो दा जाफुबिदिन्था जायो बे माने गथ'आ उन्दुयो होनोब्ला बियो मा जागौमोन अराय जाफुबिदिन्था जागौमोन नाथाय उन्दुगासिनो दं होननाय लोगो लोगो बेयो दा जाफुबिदिन्थायाव दं गोसोआव लाब्लानो जाबाय जेबो गोनो गोथो जाना खाथि इयुन बिदिन्था जाया अराय जाफुबिदिन्था जाया इयुन बिदिन्था जाया गोसोआव लाब्लानो जाबाय आं ओंखाम जानोसै बे बिदिन्थाया आं ओंखाम जानोसैनो अब्ला नैबे जानोसै माने जों बाथ्राखौ हमनो हानांसिगोन बे जानानै थांखांनाय जागासिनो दं ना जागोन नोसै माने बियो फैगोनसो जागोनसो नङा होमबा जानोसै रेडि जानायसो अब्ला मा जागोन बियो इयुन बिदिन्थायाथ' इयुन बिदिन्थाखा खाथि इयुन बिदिन्था गोजान इयुन बिदिन्था आरो गोजौनि गासिबो अब्ला जों मोनसेया मा जागोन जोंहा जेबो गोनो गोथो गैया लोगोफोर दा जोंहा मिथिनांगौ जे आं ओंखाम जानोसै माने रेडि जाबाय आरो मा जानोसै माने उखैबाय ओंखाम खुरदो दे आं जानोसै अब्ला जों खाथिथाराव दं बियो जायनि थाखाय बियो खाथि इयुन बिदिन्था जागोन गोसोआव लाब्लानो जाबाय बिराद इम्पर्टेन्ट बेफोरबायदि जिनिसा आरो 4 नम्बराव दं गोजान इयुन बिदिन्थानि बिदिन्थिया माने बबे मोनसेया गोजान इयुन बिदिन्थानि बिदिन्थिया आरो बेवहाय माखासे अपसन फैदों माखासे बाथ्राफोर बेयो बबेखौ जों हमनो हानांगौ गोजाननिनो इयुन बिदिन्थाखौ जों मोननै खालामदों नङा होमबा खाथि इयुन आरो गोजान इयुन अब्ला गोजाननियाव जागोन आं ओंखाम जानोसै आं ओंखाम जागोन आं ओंखाम जाखांबाय आं ओंखाम जायो बेखौथ' जों मिथिगौ बियो बे अराय जाफुबिदिन्था आरो नैबे जाबाय आं ओंखाम जाखांबाय माने पास्ट टेन्सनि खाथि जाखांबिदिन्था आरो नैबे जाबाय मा आं ओंखाम जागोन बियो फिउचार टेन्स नङा होमबा बियो फिउचार टेन्स आं ओंखाम जागोन गोजानाव दं बियो माब्ला जागोन जेबो सम बुंनो हाया आरो ओंखाम जानोसैया माने खाथि आं उखैबाय जानोसै दे बेफोरबायदि आरो मा दा ओंखायनो जेबो गोनो गोथो जानाङा नैबे आं ओंखाम जानोसैखौथ' आं खाथि होननानै बुंखाबाय अब्ला आं ओंखाम जागोन ना मा जागोन गोजान जागोन अब्ला नोंथांमोनहा बेनि फिननाया बे जागोन गोसोआव लाब्लानो जाबाय जोंहा नेक्स्टआव बारनोसै अब्ला नैबेयाव दं 5 नम्बराव खाथि जाखां बिदिन्थानि बिदिन्थिया खाथि माने दासो जानानै थांनाय अब्ला आं बिजाब फरायबाय आं बिजाब फरायखांबाय आं बिजाब फरायदोंमोन आं बिजाब फरायगोन दाना जों बेखौ जों मिथिनांगौ मायाव मिथिनांगौ जे नै बियो मायाव दं आं बिजाब फरायबाय माने कन्टिनिउआसआव दं आरो दा फरायगासिनो दं बा फरायबाय बे कन्टिनिउआस दं अब्ला बियो मा जागोन प्रेजेन्ट टेन्सआवसो दं मोनदों पास्ट टेन्सनि खोथासो बुंदों नङा होमबा आं बिजाब फरायखांबाय माने बियो फरायखांबाय होननाय लोगो लोगो माने मैयाबो फरायदोंमोन जानो हागौ दहायबो फरायदोंमोन जानो हागौ मैया दाखालिबो फरायदोंमोन जानो हागौ जायनि थाखाय बियो आं बिजाब फरायखांबाय बे मा जागोन जाखांबिदिन्था आं बिजाब फरायदोंमोन बेबो फरायदोंमोनाबो मैयाबो फरायदोंमोन जानो हागौ दाखालिबो फरायदोंमोन जानो हागौ बियो फरायदोंमोन खिन्थु बेबो आं बिजाब फरायगोन बेथ' फिउचार टेन्सआवसो अब्ला जोंहा नैबे मोननैनि बिथोरावसो जानांगौ दाना बबे मोनसेया जागोन खाथि होननाय लोगो माने दासो फरायखांनायखौ खोन्थानांगोन नङा होमबा आं फरायखांबाय नैबे जागोन जिनिसा गोसोआव लाब्लानो जाबाय जेबो गोनो गोथोया गैया लोगोफोर दिनै उनावहाय नेक्स्टआव लानोसै जों 6 नाम्बाराव गाहायनि बबे खाथि इयुन बिदिन्थानि बिदिन्थि बबे खाथि होनब्लाथ' जोंहा जेबो गोनो गोथोया बबे जागोन नङा होमबा नोसै नै जों दहायनो फोरोंखानो जावले रायलायबायखानो नङा होमबा लोगोफोर आं बिजाब फरायनोसै बे जागोन गोसोआव लाब्लानो जाबाय फरायैयाथ' जों प्रेजेन्टआवसो नङा होमबा प्रेजेन्ट बे अराय जाफुबिदिन्थायावहाय फरायदोंमोन पास्ट टेन्स बे गोजानावहाय आरो नैबे फरायगोनानो जागोन माने बेबो इयुन बिदिन्था माब्ला समाव फरायगोन बे गोजानाव दङ अब्ला जोंहा बेनि नैबे खाथि इयुना नैबे जागोन फरायनोसै दाना आङो 7 नम्बराव लानानै फैदों बिदिन्थाया गासै बिदिन्थाया जोंहा टेन्सआ मोनलाय जोंहा बेखौ मिथिनांगौ जे टेन्सआ गासै जोंहा 3 2 4 आरो द' बबे मोनसेया जों मिथिगौ जों टेन्सखौ दहायनिफ्रायनो पास्ट प्रेजेन्ट आरो फिउचार जों मोनथामाव रायलायबोदों बे मोनथाम जागोन गोसोआव लाब्लानो जाबाय थाइजानि हाबा मावनायनि समखौ जाय फोरमायो बेनो
जोङो जायखिया थाइजा मोनसे भार्ब सोदोबखौ जोङो बेनि एक्शन वार्डनि टाइमखौ नायनानै माने खामानि मावनायनि समखौ नायनानै जों दिन्थिनो हानायानो थाइजानि बिदिन्था गोसोआव लाबानो जाबाय जाफु बिदिन्था जाहैबाय जाखां बिदिन्था जाहैबाय इयुन बिदिन्था बे थाइजानि बिदिन्था जायो गोसोआव लाबानो जाबाय गोजान इयुन बिदिन्थाजों दाजाबनाय जायो गोजानजोंनो इयुन बिदिन्थिया मोननै नङा होमबा मोनसेया जाबाय खाथि आरो मोनसेया जाबाय गोजान माने बावहाय मोन गोन नोसै आरो बाय नङा होमबा मोनाथ' जोङो पास्ट टेन्स माने गोजान जाखां बिदिन्था जेनेबा आं गेलेयोमोन आं मोसायोमोन नैबे नै गोजान इयुन बिदिन्था आं गेलेगोन आं जागोन माने समाव जेबो खोथा गैया बुंनो हाया आरो नोसैया खाथि जाबाय आं जानोसै आं मोसानोसै बेनोबा बाय आं जाखांबाय आं गेलेखांबाय बेबायदि अब्ला बेनि फिननाया जागोन गोजानावहाय नैबे जागोन गोसोआव लाब्लानो जाबाय लोगोफोर दा नोंथांमोना बुजिदों जानांगौ बुजियाखैबा गोनो गोथोबा क्लियार खालामनानै कमेन्ट खालामना हो आं खोन्थाफिनगोन आरो 10 नाम्बाराव दं मोनफ्रोम बिदिन्थाखौ बाहागो खालामनाय जायो मोनफ्रोम बिदिन्थाखौ ब्लेंक बाहागो खालामनाय जायो दा मोनद' मोनबा मोनथाम आरो मोननै जोङो इंलिसाव आं दहायनो होनबोदों जोङो बिदिन्थाखौ मोनफ्रोम बिदिन्थाखौ जों मोनब्रै बाहागो खालामनाय जायो बे मामोन प्रेजेन्ट इनडेफिनिट प्रेजेन्ट पारफेक्ट प्रेजेन्ट कन्टिनिउआस आरो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस बेबायदि मोनब्रै बाहागो खालामदोंमोन थिग बे बर'आवहाय जोङो मोनब्रै बाहागो खालामोमोन मोननै बेफोर जाबाय खाथि आरो गोजान बेबायदि जों गोसोआव लाब्लानो जाबाय बेनि उनाव जोङो 10 नम्बराव मोनो अराय जाफु बिदिन्थाजों बाहायनाय जायो अरायजोंनो माने बे इउनिभार्सेल ट्रुथआव माने जेब्लाबो जाबाय थानायाव अरायबो जाबाय थानायाव जोङो ओखौ बाहायो दै ओखौ बाहायो गोसोआव लाब्लानो गासिनो दङाथ' बे कन्टिनिउआसआव जाबाय थानाय आरो नैबेथ' पास्ट टेन्स आरो नैबेयो फिउचार टेन्सनि गोसोआव लाब्लानो जाबाय जेबो गोनो गोथो जानाङा नेक्स्टआव फैनोसै जोंहा 12 नम्बराव दं इयुन बिदिन्थानि मोनफ्रोम हाबायानो इयुन बिदिन्थानि माने फिउचार टेन्सनि मोनफ्रोम हाबायानो सिगाङाव जाना जोबनायखौ फोरमायो दासो जागासिनो दं बोथोरखौ फोरमायो जागोन जायो थि बुंनो हाया मैयासो जाना थांबाय बे बोथोरखौ फोरमायो दाना इयुन बिदिन्था होनोब्ला जोङो जागोनखौ फोरमायो नङा होमबा फिउचार माने जों बेखौ फोरमायो नङा होमबा अब्ला सिगाङाव जाना जोबनायखौ फोरमायो सिगाङाव जाना जोबनाय माने अलरेडि कमप्लिट जाना थांबाय अब्ला जोङो बे इयुनाव थांखायाखिसै बे पास्टआव साबबाय दासो जागासिनो दं माने दासो प्रेजेन्टआव जे जिनिसा जादों जेनेबा आं नोंथांमोननो टेन्सखौ फोरोंगासिनो दं अब्ला बियो दासो जागासिनो दं माने बियो प्रेजेन्टआवसो दङ नङा होमबा जागोन जाया थि बुंनो हाया मोनसे खोथाखौ जों मिथिनांगौ जे दा इयुन बिदिन्थायाव जोङो मोनफ्रोमबो थांखि लानायखौ जों जागोन जाया बुंनो हाया बेबायदि आरो मा हमना लाबाय जेनेबा आं गाबोन नोंथांनाव थांगोन हयथ' आं माबा प्रब्लेम जानानै माबा मोनसे हमना लाबाय टेकनिकेल प्रब्लेम बा माबा मोनसे जानानै आं नोंथांनिसिम सहैयाबो जानो हागौ ओंखायनो बेखौ थि बुंनो हाया गोसोआव लाबानो जाबाय मैयासो जानानै थांबाय बेथ' नों पास्ट टेन्स अब्ला बेनि गुबै फिननाया बे जागोन गोसोआव लाबानो जाबाय इयुन बिदिन्थानि मोनफ्रोम हाबायानो जागोन जाया थि बुंनो हाया गोसोआव लाबानो जाबाय बेफोरबायदि फैनो हागौ दानिया दं 13 नम्बराव नङा होमबा गाहायनि बबे बिदिन्थाया थि समखौ खोन्थानो हाया नङा थि समखौ खोन्थानो हायैया जाबाय माने बाव दं जाफु बिदिन्था जाखां बिदिन्था इयुन बिदिन्था आरो गोजौनि गासैबो बबे मोनसेया जों थि सम दांदो दासो जों सावरायबाय नङा होमबा इयुन बिदिन्थानि मोनफ्रोम हाबायानो जागोन जाया थि बुंनो हाया दाना बुङो थि समखौ खोन्थानो हायैयानो जाबाय जोंहा इयुन बिदिन्था जोंहा जेबो गोनो गोथो गैया लोगोफोर दा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दाना नै नोसै उन दाजाबदाखौ बाहायनाय जायो दाना नैबे मोनसे उन दाजाबदाखौ मायाव बाहायनाय जायोनो खाथि जाखां बिदिन्थाजों गोजान जाखां बिदिन्थाजों खाथि इयुन बिदिन्थाजों गोजान इयुन बिदिन्थाजों दाना जों बेखौ मिथिनांगौ खाथि जाखां बिदिन्थाजों माखौ बाहायोमोनलाय आं गेलेखांबाय होमबा बाय गोजान जाखां बिदिन्थाजों आं गेलेयोमोन मोनखौ गोसोआव लाबानो खाथि इयुनजों माखौ बाहायो जानोसै गेलेनोसै नोसै नै आरो गोजान इयुन बिदिन्थाजों जों माखौ बाहायो गोजान इयुन बिदिन्थाजों आं गेलेगोन अब्ला जोंहा बेनि गुबै फिननाया जागोन नैबे गोसोआव लाब्ला बेबायदि जोङो मखास्थ' एसे थाल लानानै लायोब्लानो जों जेबो गोनो गोथो गैया लोगोफोर दाना 15 नाम्बाराव दं राजुआ ओंखाम जायो बे बाथ्राया दं दाना जों नैबे जिनिसखौ मोनथिनांगोन जे आं गिबियावनो फोरोंखादों नै बेवहाय फार्स्टआवनो MCQ होखादोंमोन आं माखौ होदोंमोन लोगोफोर फार्स्टआव होखादोंमोन नै साना सानजाहा ओंखारो आरो राजुआ ओंखाम जायो बे मोननैजों एखेखा अब्ला नोंथांमोना जेबो गोनो गोथो जाना बेखौहाय नायबानो जाबाय राजुआ ओंखाम जायो होननाय लोगो लोगो बियो अराय जाफु बिदिन्थि जागोन बे दिनैबो जागोन गाबोनबो जागोन आरो इयुनावबो जाखागोन बे दा जाफु बिदिन्थिया जाबाय बे आरो दा जाफु बिदिन्थानि राजुआ ओंखाम जायोआ दा जाफु बिदिन्थि जानांगौब्ला राजुआ ओंखाम जागासिनो दं जानांगोन आरो खाथि जाखां बिदिन्थियाव जानांगौब्ला
राजुआ ओंखाम जाखांबाय जागौमोन आरो खाथि इयुनाव जानांगौब्ला राजुआ ओंखाम जानोसै बे बाथ्रा जानांगौमोन अब्ला नोंथांमोनहा बेखौ गोसोआव लाबानो जाबाय आइ हप नोंथांमोनहा क्लियारलि बुजिबाय बुजियाखैबा सोंहरफिनबानो जाबाय कमेन्ट खालाम दे मोजां गाज्रि आं माने जाहाथे भिडिअ बानायनो गोसो जानायनि माने मोजां गाज्रि जादों जायाखै माबायदि मोनदों मोनाखै नोंथांमोना नायनानै माबायदि फिल मोनदों बेखौ कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालामना आरो नोंथांमोना चेनेलखौ गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो मोनसे खोथाया जाबाय बेनो नोंथांमोना नैबे जिनिसखौ कमप्लिट मोजाङै खोनासंनानै लाबानो जाबाय आं जा लेक्चार बुंदों आं बुंदों बेखौ जुदि नोंथांमोना कमप्लिट बुजिबायबानो बेयाव जेबो गोनो गोथो गैया नोंथांमोना टेन्सनि जेखि कुइसन फैया मानो एनिहाउ नोंथांमोना बेखौ हागोन जेबो गोनो गोथो गैया 50नि फैयोब्ला 50 हागोन 2 मार्कनि फैयोब्ला 2 मार्कनि हागोन जेबो गोनो गोथो गैया अब्ला नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बुजियाखैबा कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो मोजां गाज्रि कमेन्ट खालामना होदो अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय